दिनैनि ब्लगा न'निफ्रायनो दै न'आव फैदों सेकेन्ड्रेड ओरै फैलाय जेने बानायसो दं ओरै फै जाम्बासोलै नोंबो बानायसो जोंना लाजियोरा मानो बिदिथाय ओमफ्राय हाग्रा दाननो फैदों एसे थ' 15 आगष्टनि ना मैया गोबां मानसिफ्रानो इन्जयबो लाबाय बा गोबां जायगायावनो थांबायना बेरायहैदोंबो रंजा बाजा जों जेरावबो थांनाय जायाखै माने मैया सरलपारानो गोबां जायगायावनो दुगैहैदों मादों नङा होमबा दिनै मैयाथ' जों अखाबो हानाय जायफोर अखा सिजाहैनाय बिराद मोनसे इन्टारेस्ट इन्जयबो लाबोबाय खुसिबो जाबाय बेफोरबायदि ओंखायनो आं मैया न'आवनो जेबो लायासै जेरावबो थाङासै न'आवनो थानाय जादों लोगोफोरा लिंहरदोंमोन हयथ'बा आंबो खिबाजान सिजागौमोन सिन्दां अखा नङा होमबा थ' एसे खामानि मावनानै लानि एसे हाग्रा दाननानै लानि होना लानि एसे हाग्रा नुवाखै नै मेसिना बजायना होनि एसे माबोरै जायो देखा जात मा लाङो नोङो हेलौ होननाय लोगोफोर आंनि हाग्रा दानायखौ नायफैदों गोसा बुं मा गोसा बुंनो थिननाय नांगौ दं मा नाम खोन्था दे